Hello लोगोफोर नै जोंहा दा दिनै जोंखौ गावबा गावनि ड्रेस गाननो होदो आरो ओमफ्राय दा गानबाय जोङो गाननानै दा खालामसिगोन ओमफ्राय दा ओंखारबाय जोङो गिता मा खालामदो देलायद' ओइ जोंखौ मोसाखालि साफासिन नुगोन मानोना दिनै एक्क' देलायाखै लिपस्टिक फाउन्डेसन एक्क' फोनाखै दिनै थेवबो नखाय नै साफाबावसो ओइ नैथिंबो ओंखारबाय थादो ओइ नैथिं रिबन खारदो रिबन नै देलायदो नै बा ओइनो खानाय हरदो ओइ नै मालाय रायथिंबो ओंखारबाय थादो रायथिंबो ओंखारबाय थादो अरुणाचलनि मिज'रामनि हिमाचलनि ओंखारखांथ'वाखै दा जों दा देलायखांबाय ओमफ्राय दायो जों मोसानो थांसै मा मोसागोन बागुरुम्बा ओइ नै मालाय नै देलायनानै रेडि जाना दोङो खानायसिखौ नुवाखै र' खानायसिया मायाव थाजोबखोबा ओइ मालाय फट' लासिदो आंहाबो ओंखारखांबाय नै मालाय नै फट' लादो इसोरो नैबे इनि लावगिनि एक्टरनि बे ओमफ्राय नै गासिबो खायसे बयबो सारमोननोबो फट' लादो मिनिलायसिदो नै हाजि उजि मायाया ओमफ्राय नैबे मेम सार ओमफ्राय नैथिं गासिबो ओंखारबाय थादो करिय'ग्राफार सार ओमफ्राय ओइथिं ओंखारबाय थादो इसोरखौबो लानाय र' गासिखौबो ओरै आंनि लोगोबो दोङो ना इयाव एक मिनिट र' ये देखो हमारा मैम फोटो बन गया फोटो मैम फोटो बन गया मेथाइ होनायखाय लब जादों नै जोङो लब जादों जों मेथाइ होदो होननायखाय न' लोङा होनना थानाया मालायनि मेथाइ माखासेखौ नुनानै दासो खारलायलायबाय नो रायख'फोरा नों हम खेबसे नोंहा हमना आखाइ सादो
ไอ้พวกมึงทำไมเหมือนแรงรอข้ามอยู่จึงเป็นไรเนาะค่ะเด้อกดลงไอ้เนี่ย Bye.